खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 जानुवारि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, मोजां सान जानाय नङा। जायखिजाया खामानि मावनो लानायावनो हेंथा फैगोन। वृष राशि, बेफार फालांगियाव खहा जागोन। नखरनि थाखानाय दोहोना खहा जागोन। रां रुफा जोबस्रांगोन। मिथुन राशि, बिसिनि फारसे मोजां सानगोन। बिसिनि सुखुखौ लानानै रंजागोन। नखराव मोजाङै थांगोन। कर्कट राशि, हरखाब दावबायनो थांखि लागोन। दावबायनायजों गोसोखौ उदां मोनगोन। लोगोफोरजों रंजानाय लागोन। सिंह राशि, फिसायनि फारसे दुखु जागोन। हरखाब माबा जेंनायाव गोग्लैनो हागौ। बायदिसिना साननायजों समखौ हगार हरगोन। कन्या राशि, गोसोआ मानोबा उसुखुथु जागोन। सिगांनि बाथ्राफोरखौ लानानै दुखु जागोन। समा मोजाङै थांनाय नङा। तुला राशि, गुबुननिफ्राय मदद मोनगोन। गुबुननि मददजों रेहाय जागोन। लोगोखौ गावनि असे सानगोन। वृश्चिक राशि, फालांगियाव मोजां नङा। जायखिजाया फालांगि खालामनायावनो खहाल' जागोन। समनि थासारिखौ बुजिनाया नोंथांनि साबसिन। धनु राशि, देहानि फारसे मोजां। बेमार आजारफोरा देहानिफ्राय जोबस्रांगोन। गोग्गो देहाखौ लानानै गोसोआ गोजोनगोन। मकर राशि, रां रुफा बाहायनायनिफ्राय सांग्रां जा। नखरनि दोहोन सम्पति जोबस्रांनायखौ मिथिस्लाबनाय नङा। कुम्भ राशि, नोंथांनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नाजानाय थायोब्ला गुबुननि खाबु मोनगोन। मीन राशि, हरखाब दोहोन मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाफाल गोनां जागोन। रंजा खुसिजों समखौ बारहोगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।